Nơi nơi lên này này sơ bên này phải này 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 bây giờ này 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 wow jadi ya phải chơi lại sân này phải để căng không được mới sao đấy khai đây mà sao này là gầu đẹp gầu hi nè hi hello hi hello Hello lover, good morning. So mana dapat di family nang taman. Gas kebuan ni channel gas kebuan fingers boring ni jadi mobile lover. Ini pria yang jebur duku mendeng mana henaklah duku menaik permainan yang dini kerja live pinai jabai fungni semonar nal kebuan daya tema atta ponsas lusujar tema atta ponsas 44 lusujar dari kebuan empai. Ini semonar fungni semonar live kerja pinai jabai arna mana se duku menai mana berat duku mendang mana kayang belah. Bedakan nih mana lemjanai gua menai dan gas sini aku satamnya aku zadar nah seni zadar kecilan siang nih mina aku zadar gua menai sampai nih medam hingga orang yo ini aku zadar gua menai sampai di ni ada pungono oka nolin apa dia menelaga fern oka jauh hana sampai ada lega fern kayaknya mana nolin aja kayak Sophia hello udah deh hai hai deh tatan deh hai hands up Hencat. Kondo. Ompay जों न' लिरनो फैदोंमोन गाइसमोन ओमफ्राय दायो अखाया एकदम हानानै होबाय थादों बेनिखायनो ओमफ्राय लिरनाय जायाखै आरोना गोबोरखि लाना दोनफैबाय नै हाखौ जमा खालामना दोनदोंमोन अखा फ्रि हाबाय थानायखाय माने लिरनो टाइम मोनाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय माने न' सिंनियावबा लिरजागोन आरोना दायो बाहेरायावसो लिरगोन नालाय न'खौ ओमफ्राय ओंखायनो लिरजायाखै अखायाबो नै फ्रि हाबाय थादों आरोना गगा मोनदों नालाय ओंखायनो माने अखा सिजानो हाया आरोना खारनै ओमफ्राय आंनि दुखु मोननाय फोरमायनाय बेनो लोगोफोर लोमजानायनि फारसे आरो फारसेथिं माने बिराद दुखु मोनदों मानो होनोब्ला दाखालि आङो फेसबुकाव ओरैनो माने क'क्राझारनिफ्राय जावथिदोंमोन लोगोफोर मा होनना जावदोंमोन बेबायदिनो माने आं बिदि ओरैनोसो जावदोंमोन आरोना लोगोफोर माने बिसोर दाखालि उदालगुरि चिरां बेफोरबायदि जाबाय थादोंमोन क'क्राझार ओमफ्राय ओरैनोसो बुंदोंमोन आं लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय बहुतआनो माने आनसाबस्क्राइब खालामफिनदों आंखौ माने होनबा दाखालि क'क्राझारनिया बांसिन माने आंजों साबसक्राइबार दं नालाय लोगोफोर ओमफ्राय आं दाखालि फेसबुकाव बेबायदिनो ओरैनो रिल्स बायदि बनायनानै होदोंमोन ओमफ्राय बे भिडिअ'आ ओरैनोसो बनायदोंमोन आरोना लोगोफोर आङो मानो होनबा नंथारगौयै आं बुङाखैमोन ओरैनो माने ग्र' जानो थाखायसो माने बेफोरबायदि खालामफिननाय जादोंमोन लोगोफोर मानो होनबा ओरैनोसो माने बुंदोंमोन आरोना बेखौ आङो खेमा बिबाय आरोना लोगोफोरनिसिम माने जाय माने आंखौ आनसाबस्क्राइब खालामफिनदों क'क्राझारनि अननानै प्लिज साबस्क्राइब खालामफिनना लाबानो जाबाय चेनेलखौ थ' नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो नाङा आरोना ओरैनोसो जावथिदोंमोन आरोना बिनि थाखाय आंनि निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर जाय आनसाबस्क्राइब खालामफिनदों अननानै साबस्क्राइब खालामफिनना लाबानो जाबाय थ' बेखौनो खावलायहरनाय थाबाय आरोना जोबोद दुखु मोनदों बै समावबो माने जाय खालि आङो बे भिडिअ'खौ माने फेसबुकाव शेयार खालामदोंमोन बांसिनानो आंनि साबस्क्राइबारफोरा फेसबुकनिफ्रायनो जानानै फैनाय आरोना लोगोफोर फेसबुकनिफ्रायसो बांसिन आं बेबायदि साबस्क्राइबारखौ मोननो हादोंमोन ओमफ्राय फेसबुकाव हरनाय लोगो लोगोनो बे खालि बहुतआनो आंखौ आनसाबस्क्राइब खालामफिनदों आरोना लोगोफोर मानो होनबा फेसबुकनि फ्रेन्डआसो क'क्राझारनि बांसिन बे साइडनि बे साइडनि बङाइगावफोरनि साइडनिसो नालाय साबस्क्राइबार बांसिनानो आंनिया जोंनि बे डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्टनि इमान गैया ओमफ्राय चिरां बाक्सा आरो बेथिं क'क्राझारनिफोरा गाज्रि मोननो नांला थ' ओरैनोसो आङो माने बुंदोंमोन आरोना बेफोरबायदि माने जिथुनाखि आङो दाखालियाव सोरबा फेसबुकाव नायबानो नुगोन आरोना बे आं मुट खालामना दोनबाय बेखौ माथ' बेफोरबायदि जावनायखौ आरोना लोगोफोर थ' बेफोरबायदि एनायनि नङा लोगोफोर ओरैनोसो आङो माने चेनेलखौ माने माबा खालामनो थाखायसो बेफोरबायदि जावनाय जादोंमोन आरोना मालायजों खिथु फाननायनाय जानाय बायदि जाबाय आरो आंनिया बेनिखायनो गाज्रि मोननो नांला लोगोफोर ओरैनोसो खालामनायमोन जाय आनसाबस्क्राइब खालामफिनदों खालामफिनना लाबानो जाबाय थ' आरो जाय खालामा नोंथांनि गोसोसै आरोना लोगोफोर आरो सोरबा माने आंनि चेनेला थाबैनो ग्र' जानो थांगासिनो लोगोफोर बेनिखायनो सोरबा माने बेफोरबायदि सानदों आरोना चेनेला माने ग्र' जानानै थाबैनो देरनो बेफोरबायदि सानजानो गिनानै सोरबा आनसाबस्क्राइब खालामफिनदों आरोना बेफोर माने सिनायनाय आरो मिथिखानाय मानसिफ्रानो खालामदों आं बेखौ डाइरेक्टली बुंनो थाङो आरोना लोगोफोर मानो होनबा थाबैनो माने मास मोनबासोआवनो बहुत माने सोरनावाथ' जायाना लोगोफोर माने माबा थाबथाना थायो ओमफ्राय चेनेला थाबथाना थायोना आंनियाथ' बिराद माने अट'मेटिकलि दावखोलांगासिनो गोजौआव ओमफ्राय बेबायदिनो माने आनसाबस्क्राइब खालामफिनना लादों आरोना लोगोफोरा मानो होनबा नै होनना बुंलाय नै जाय आनसाबस्क्राइब खालामदों नै होनना बुंलाय सफिया नै
Nih mau ini mama hari. Hah, biar dukung mendengar lah. Ayah, biar saya baik juga. Oh, yang lain nak gabay Sophia, ang sasakay kami na kay gabar lalu ke ber. Ang sasakay kami na kay gabar Sophia. Jauh, asbai. Sing na. Jauh nu. Onani please subscribe kami na lada lagu per, mana ba bidi ini kalam nundang ngam, mana ba ang subscribe kami na bidi kalam nundang karena lagu per, dai mana ang subscribe kami di sini gus mana mana ang kegujo tangani gini ang subscribe kami na karena lagu per, nunggu thar ang थाखाय बा आरोना सैथो आरोना बेफोरबा माने आंखौ गोजौआव थांजानो गिनानै आं सबस्क्राइब खालामफिनना लानाय बेबायदि आरोना आं बिराद माने मियायो आं माने मियानि समाव ओरैबायदि दुखु मोनदों आरोना मियायो आंनि साबस्क्राइबारा बहुत खमायदों आरोना मिथिबाय लोगोफोर आंनि साबस्क्राइबारा बहुत खमायदों मियानि दिनाव ओमफ्राय खमायनायजों लोगोसे ओरैबायदि दुखु मोनदों आं सानना लाबाय गावखौनो जोंफोरबायदिया माने बेफोरबायदि माबा सिमां गैया थारमाने जायफोरा माने आं सबस्क्राइब खालामफिनदों आं सानना लादों आरोना आंखौ मथा मथि बिसोरो माने गोजौआव थांजानो गिनासो बेफोरबायदि साबस्क्राइबखौ माने आं सबस्क्राइब खालामफिनना लादों बेफोरबायदि सानदों आरोना आङो गोसोआव दुखु मोनदों ओमफ्राय सम मोनसे सानफ्लांदों माने बेफोरबायदि खालामफिनजायोबा माने गोसोआव दुखु मोनोना लोगोफोर बेनिखायनो माने माबाखौनो दानसाजों बेबायदि साननायमोन आरो मियायो बेफोरबायदि आं खालामफिनजानानै माने बेलेगा माने सोरबा माबायो नालाय थ' जेबो नङा आं सबस्क्राइब खालामबाय थागोन लोगोफोर आं बेफोरबायदि माने आं सबस्क्राइब खालामनायखौ माने माबा खर' नङा जाय मोजां मोनग्राया मोनखायो आरो गाज्रि मोनग्राया मोनखायो आरोना सफिया गानदों एसे खनना होदो बिदिनो मोजां मोनग्राया मोनखायो न' सफियानो इथिं नायदो हेलौ होनदो दे हेलौ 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 दे हेलौ हाय बोथोरा गाबानो जोङो न'खौ लिरनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनो आरोना अखायाबो नै एकदम बोथोरा माने दाखालि बिराद बेबायदि खालामबाय थादों मियानिफ्राय माने दाखालि मोनानिफ्राय खालामबाय थादों आरोना ओमफ्राय मैया मोनसेबो भिडिअ लानाय जायासै माने लाइभबो फैनाय जायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनसे आदा रिमलनि जिथुनाखि जोंनि प्रग्रामाव फैदोंमोन दाखालि दोनस्रिगाट गयबारि होननाय जायगायाव फैदोंमोन बे आदा रिमल सिंगार बिथाङा माने रिमल एके गासिबो मिथिखायो रिमल एके गासिबो बेलेग बेलेग नाम गाबज्रिखायो सोरनियाबा बेलेग आलादा जायो सोरनियाबा आलादा जायो न' लोगोफोर ओमफ्राय थ' आं बिनि माने मोनसे माने क्लिप माने लाना दोन्दोंमोन गोबावानो जाबायमोन लोगोफोर बेयो मथा मथि बेसेबांमोनलै नभेम्बर जागोन ना नभेम्बर 18 ना बेसेबां थारिखआवमोन बे भिडिअ खालामना दोननाया बेनिफ्राय आं भिडिअखौ सेयार खालामनाय जाथ'वाखैमोन लोगोफोरनियाव ओमफ्राय टमिया मोनानै आं सेयार खालामना होबाय सोर नायाखै आदा रिमलनि बे गान खननाय रिमल एकेमोन दा जायखिजाया नायबानो जाबाय थ' लोगोफोर नोंनो फोरमायना होदो दे होमबालाय मा बुङो आदा रिमल ना रिमाल रिमाल ना रिमाल आदा रिमाल लोगोफोर नायनानै नायबानो जाबाय आरो ना मा होनो रिमाल दैमा सांगानि हिनजाव मोनलांदों बिथाङा जोंनिनो मानसि आरोना माने खृष्टान धोरोमनिनो आरोना आदा रिमालाबो थेंक इउ स' माच बरिया गान खनो मोजाङानो नांदों दाखालि लोगो मोननानै माने बेफोरबायदि फट' लानाय जायासै थेवब्लाबो मिनि क्लिप माने लानानै दोनदोंमोन बेखौ हगारनाय जाबाय नायदो आरोना लोगोफोर ओमफ्राय थ' बेखिनियावनो खावलायनाय थाबाय अननानै प्लिज बेबायदि दा खालाम आरोना माने आं साबस्क्राइब खालामफिननाय बेबायदि दा खालाम आं माने बेफोरबायदि दुखु मोनो आरो मियायो मथा मथि 15 जनसो बेबायदि आं साबस्क्राइब खालामफिनजादों आरोना नङाबाथ' मियानो बे 500 साबस्क्राइबार मियानो कमप्लिट जायोमोन आरोना दाखालिफोरनि बायदिबा दायो अखा गाबानो जों न'खौ कमप्लिट लिरदोसै दिनै पुरा ओमफ्राय संग्राखौ लिरखांबानो जासिगोन आरोना आरो बरदिना बारा गोबाव गैला बेबायदि मोसानो सोलोंनांसिगोन आरोना ओमफ्राय दाखालि मैया माइ नादोंमोन हमासावहाय माइ नाखांनायजों लोगोसे जोंहाबो नाखांनानै बै खनायाव दोनबाय आरोना नै एकदम जुजाय गोजा लोगोफोर माइया मिथिबाय मैया लानाय जायासै भिडिअखौ लानाय जायासै माने मानसियाबो खममोन नालाय माइ नानायावहाय ओमफ्राय ओरैथिं हमासावबो ओरैबायदि माने खामानि हेरेसमेन्ट मोनबाय मैया माने बेफोरबायदिनो आरोना साहा फुदुंना होनाय माना होनाय सुगिदारनि जाहा बेयाव थारमाने सुगिदार मावो आरोना बेफोरबायदि रायजोनि माने हमाजनि माने रायजो माथो बेलेग खोनायो हमाजनि माने सुगिदार आरोना बियो माने सोब हाबाखौनो माने साहा फुदुंनाय मा फुदुंनाय
जा बियावा मावो जाहैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बेजों लोगोसे माने मिया बियावा माने समबार दिनाव माने माजबाराव मैगं लाङो आरो ना मैगं लांनायजों लोगोसे ओमफ्राय बे थांनो टाइम मोनैनि आं थांबाय ओमफ्राय बेबायदि भिडिअ खालामनो सानदोंमोन ओमफ्राय आंखौ माने साहा फुदुंनो होबाय बेफोर दावदै आरि बेफोर लाबोनानै आंखौ रुहोबाय नालाय लोगोफोर दावदै जानो जों बेनिखायनो लाबोनोसै ओमफ्राय आङो मियायै भिडिअखौ माने जेबो लाबोनाय जायासै थ' ओमफ्राय बिनिखायनो आङो ओरैनो माने इमबिया लस जागोन होननानै आदा रिमालनि माने भिडिअ क्लिक खालामनानै हगारना होनाय जाबाय लोगोफोर अननानै प्लिज नायहैदो आरोना थाबनो बारायनानै भिउसखौ आरोना ओमफ्राय नोंथाङा माखौबा बुंगोन दायो गोजांनायनि माबायदि मोनदों दिनै गोसोखौ माबायदि मोनदों आरो फंसे खोथा लोगोफोर दिनै सानसे बारलांना गाबोन सुनिबार फैगासिनो गाबोन सुनिबाराव ओरैबायदि बिनि बुगानाय मा नायनो आरोना लोगोफोर ओरैबायदि बुगागोन गाबोननि दिनाव सुनिबाराव लोगोफोर मिथाय बाजारा ओरैबायदि खाथियावनो जायो रौता स्टेसनावहा गाबोन ब्लग लाबोना देखायसिगोन आरोना गोबावानो जाबाय ब्लग लाबोयो ओमफ्राय ब्लग लाबोना देखायसिगोन आरोना गाबोन सुनिबार दिन बादावलायबायो उन्दुनायानो खानायाबो लावबाय खानाय सिननांसिगोन आरोना खानायबो सिनजानांगौमोन दायो ओमफ्राय सिनजानांसिगोन आरोना लोगोफोर बिराद थान्दा दिनै मिथिबायना गगायाबो नांथाबगासिनो लोगोफोर मिथिबायना ओमफ्राय ओंखामबो जायाखै ओंखाम जाना फैनोसै ओमफ्राय थ' लोगोफोर आं बेखौनो खावलायनाय जाबाय आरोना लोगोफोर बेबायदि माने एना एनि नायनो बालायनायखौ खालामनो नाङा आरोना थेंक इउ स' माच जाय लाइभआव फैबाय आरो लाइभ फैनायजों लोगोसे सोर लाइक हरखो थेंक इउ स' माच आरोना लोगोफोर आंनि समायना दापानि फेमिलि नोंथांमोन बेफोरबायदिनो आरो गाबोनो माने बेफोरबायदि बाजारफ्राव थांनाय जाबा ब्लग लाबोगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना बाय बाय लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आंनि लाइभखौ बाय बाय